आयै नोंनि न'आ बबाव सोर जाखो नों फिसा आंखौ आइ होननानै गाबज्रिदों आंनि न'खौ सोंदों आं सासे बिमा बिफा आन्दायजानाय दावसा मावरिया मालायजों रायजानाय मालायजों होखारजानाय बेनो आंनि बरादा नाथाय नों सोर जाखो आयै आयै बा आरो खेबसे गाबज्रिबावलाय आइ होननानै आयै सोर जाखो नों बिमा आंसो नोंनिखौ दासों फिसा नोंनिखौ दासों आयै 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 नोंनि गुबै सिनायथिया मा फिसा आंनियावसो बिमा बिफाया बे संसाराव गैगोना गैया आं बेखौ मिथिया नाथाय जाय बिमाया आंखौ खांदों फोरोंदों फेदेरदों बे बिमाया आंखौ बे संसाराव नागारनानै मावरि खालामलांबाय थैनाय समाव आइया गाव बैलांनाय सुरेन माहाजोननि न'आव आंखौ गथायलाङो आरो बिए पास खालामनो खावलायलाङो नाथाय आइ थैनाया दिनै दानबाल' जादों बेयावनो आंखौ बारा जादेरनाय नुनानै मालायनाव थांनानै फरायनो थिनदों गावनि बिमा बिफाया थायोमोनब्ला गावनि न' बां थायोमोनब्ला दिनै आं बेबादि अबथिरायाव होखारजानाय नङामोन दागा फिसा दागा बिदि गाबबा आंनि बिखाया गावो नों मुगैया मोजोमाबा नों आंजों थानो हागोन फिसा नों बिजों थानो हागोन औ फिसा आं जाबा जागोन आं रानबा रानगोन नों बेहायनो थानानै फरायदो आयै नों बेसे अनसुलि आयै गमामायैनो नों आंनि बिमा असे जायोमोनब्ला नों दाबो गावनि असे बिमा साननानै ला फिसा आंहाबो बिखाया लांदां संसाराव हारसिं नों बायदि अनथावथाव सेंग्रा फिसाखौ बे अराय स्रि लांदां बिखायाव बजबनानै लानो मोनोबा आंहाबो इनायनो गोजोनगौमोन आंनि फिसा हौवायाबो थायोमोनबा नों बायदिनो जाबायमोन नोंनि फिसा हौवा औ फिसा आंहाबो नों बायदि सासे फिसा हौवा दंमोन नोंनि फिसा हौवाया मा जाखो आयै खोनासंनो नों फिसा दुखुजों गेरेबबोनाय आंनि सिलिंखार जिउ जारिमिनखौ खोन्था आयै मिथिनो लुगैदों आं नोंनि जिउ जारिमिनजों लोगोसे नोंनि फिसा हौवानि खोथाखौ खोनासं बिदिब्ला नोंनो गासिबो खोन्थाखौनो खिन्थानानै आंनि जिउनि रुजुनखौ हायै दुखुखौ एसे रेजें खालामनि दिनैनिफ्राय 20 बोसोरनि आगोलनि बाथ्रा आंखौ सासे सेंग्राया मोजां मोनोमोन आंबो उनाव बिनि मोजां मोननायनि बानाव मिथिस्लाबाजासे बोनजालाङो आं साख्रिखौ मोनब्ला नोंखौ लाना थांगोन नों आंखौ थगायनो मोननाय नङा आं थगाया सना आं जेब्लाबो थगाया थ' थांदिनि आंनि गोरबोआव गथ' थानायखौ मिथियो खोथाया लासैनो वाबां जालाङो मानसिफोरनि तिरस्कारि आरो सोंखारिनायखौ सहायनो हायैनि आइ आफाया आंखौ न'निफ्राय होखारहरो
खामानिनि हांगार जानानै गोदाव सोराव आं मोनसे हस्पिटालाव गथ'खौ जोनोम होयो।
गथ'आ हौवासा जानाय लोंनाय थिग गैयैयाव उनाव आंहा रुवाथि जालाङो सानसे आं थाबायनो हायैनि लामायाव गोलैनानै थायो गथ'नो गाइखेरजोंनो आंहा बोलो गैया जालाङो मोजाङै गाइखेर मोनजायैनि गथ'आ आंजों एनायनि खस्थ' मोनफाबाय मा जाखो नों बे गथ'खौ लां आंजों थाफाबा थैगोन बियो धोरोम जागोन लांनानै फेदेरहैदो लां उनाव हरदो बिदिब्ला दिनै फिसाया थांनानै दंबा निस्सय नों बादि जाबाय आयै नों दा गाबायै नोंनि फिसाया थानानै दङब्ला निस्सय सानसे लोगो मोनफैफिनगोन नोंखौ ओंखाम जायै आं जाया आफा ओंखाम जायाबा मा जानांगौहाय नों गावनि फिसाखौ सानसे ओंखाम जायाब्ला थैजानो गियो नाथाय मालायनि मावरिया फिसाखौ ओंखाम जायाबा थैजानो गिया दैम' खोरोमदावनि खोथाखौ जादाबा बुङो आइ नों आंखौ सिथारनानै गार थेवबाबो आं खोरोमदावनि खोथाखौ बावनो हाया जेब्ला गौमानि खोरोमदावा बे न'आव सफैफिना अब्ला गौमानि नों फिसाजोआबो ओंखाम जाया औ नों आंखौ सिथारनानै गार बिदि जागोन होनना मिथिखाखौ गोरलैयावनो गारखाना गारगौमोन आं आइ नों मानो बिदि जाखायो नोंथाङा न'आव होनबा बे न'नि बिगुमाया औ सोर जाखो नों आंनि मुङा हादां आं दुधनैनि जिराय जागोन मानोबा फैदोंमोन आं फैनाया नोंसोरनि खांनाय गथ'खौसो खबर लानो फैदोंमोन दिनै बुरजा बोसोर बारलांबाय नोंसोरनि सोरमोनथाय बेनो आं बै लांगोनायावनो खांनो होलांदोंमोन औ नोंसोर खांनो होलांदोंमोन नामा औ गथ'आ दङना गथ'खौ जोंहा खाङाखैमोन जोंहानाव थानाय सासे रावबो गैयै बिमायासो खांदोंमोन दिनै बे गथ'नि खांनाय बिमाया थैबाय आरो गथ'आबो जोंहानिफ्राय ओंखारलांबाय माला ओंखारलाङा दिनै सानबेसे जाबाय नोंथाङा मानो गाबदों दुखुनांथाव लाजिनांथाव बाथ्रा नोंथांनो खोन्थायाब्लाबो जाया बे गथ'नि मुङा खुरुमदाव बियो बे न'निफ्राय ओंखारलांनाय लोगो लोगो जोंहानि फिसा हिन्जाव सासेयाबो ओंखाम जाया दै लोङा गाबगासिनो दङ नोङो बोरैबा बे गथ'खौ लोगो मोनोब्ला जोंहानिसिम फैनो हो आरो बेफोर गासैबो खोथाखौ खोन्थानानै हो बेबा बबाव थांखो सोङै सोङै थांब्लानो मोनगोन आं बे गथ'खौ नुयोमोनब्ला इनायनो गोजोनगौमोन मानोना बेखौ आंसो खांनो होदोंमोन मावरिया गथ' आंजों थानो हागौमोन बियो होमबा आं थांदिनि नागिरलांसै गथ'खौ लोगो मोनब्ला बुंथार आरो फैनो थिनथार जागोन दे थादो दे
नोंथाङा खोमदाव होननाय सासे सेंग्राखौ सिनायो नामा? बबेनि? बबेनि माने सेंग्राया ओंखारबोनाया साननैसो जाबाय। बेनिखायनो नोंथांमोननि खाथि खाला माबाफोर दङ नामा होननानै सोंनाय जाबाय। सानैसो जाबाय। बै बुरिनि न'आव सासे सेंग्रा दंफैयो। बेसो जाफैबायगोन नामा? नंगौ नामा? अबहाय? बै नुहुरनाय दुब्लिनि न'आनो। जागोन दे होमबा आं थांसै दे। दे। आं मोनसे खोथा सोंनो हागोन नामा? सोर जाखो? सोर जाखो माने नों आंखौ सिनायनो मोननाय नङा। आं बेसेबां गोजान मानसिसो। आं खोथा मोनसे सोंनो हागौमोन नामा? सोंजागोन। बेयाव खोरोमदाव होननाय सासे सेंग्रा फैदोंमोन नामा? बै लायथो। एसे लेंहरलाय। मानोथो? एसे खोथा सोंनो आं। नै बाबु, मायै? बिथाङा माबा खोथा सोंलांनो। माबा खोथा आयै? नोंनि नामा खोरोमदाव नङा होमबा? औ। नोंथाङा माबा बुंगोन नामा? जिराय। आंनि मेगनाव नोंसोरो गोजाम सिनायलायनाय। आंथ' सिनायथारा माथो। आंहाबो नोंखौ मालाबा लोगो मोननाय बादिसो सानदों। आंनि साननाया नङाबो जानो हागौ। नाथाय बे गथ'खौथ' आं सिनायथारो। आंखौ सिनायो? औ, दा नों बोरै देरदों आं मिथियाब्लाबो आं नोंनि गोरलैजिननि खोथाखौ मिथिथारो। नों बेफोरखौ मा बुंदों? औ। आंनि न'आ खाथियावमोनब्ला नों आंजोंनो खांजागौमोन फिसा। नोंनि असे बिमाया नोंखौ आंनो गोरलैयावनो गथायहरदोंमोन। नोंनो गथायहरदों? औ। आंहा लामा गोजानखाय लांगौमानि गाइखेर रसा नांनाय खुदियाया माबा जानो हागौ साननानै बेनो गथायहरदोंमोन। आंनोदि बे खुदियानो बोरै मिथिखो? गोबां दिननिफ्रायनो नोंखौ खबलानो सानब्लाबो आं फैनो हायाखैमोन। बे बोराय बैसोआव थैनायनि सिगां नोंखौ नुवाब्ला गोजोननाय नङा साननानै आं नोंखौ नागिरना फैदों फिसा। नोंखौ खांनो होनाय न'आव हाबनानै आं मिथिबाय नोंखौ खांनाय बिमाया गैलिया। लोगो लोगो नोंबो बे न'निफ्राय ओंखारबोबाय आरो आंबो नोंखौ नागिर बिसिम सफैबाय। आं दिनै गोजोनबाय फिसा। नोंनि दुखु जालानि गेजेरजोंब्लाबो एफाग्राब मानि देरबोबाय। नों बबेनि सोरनिफ्राय मोनबोआ गथ'खौ? बै गामिनि लामा सेराव गोग्लैना दंमोन बिनि बिमाया थैहां थैहां जानानै। आंबो बै लामाजों थांगासिनो दङमोन। आंखौ नुहुरनानै बियो आखाइ फायख'ना लिंहरो। आं थांनानै नुहैबाय बिनि बिखायाव सासे गोरलैया गाइखेर सारनानै दंमोन। बियो उनाव आंनो बे गोरलैखौ खांनो हरो। आं लानानै लामा गोजानखाय खुदियानि जिउआवल' बासिथोंसै साननानै सासे हिनजावनो खांनो होलाङो आरो बे हिनजावानो खुदियाखौ खाङो। होमबा नों आंनि फिसा? आयै नोङो? औ फिसा। आंनो बै हत'सुरिया थैनो रोङै नोंखौ खांनो हरनाया? आयै। फिसा। आंनि साननाया थिगानो जाबाय। नोंनो नङामोन होनबा बै गथ'खौ आंनो हरनाया? औ, आंनो। बै समाजजों मुगैजानाय, बिमा बिफाजों होगारजानाय, दासिमबो थैनो रोङै जिउआ आं जाबाय समाजनि फारसे सिरिनाय बिबार। रावनिबो फुजायाव सोलिया आं। आयै, नों दा गाबाय। दिनै आं गसाइनाव नोंखौ लोगो हमफिननो हादों। दिनै आं नोंखौ मा होननानै रायदावबावनो, मा होननानै फुजिबावनो आंनि खुलुमनायखौ नाजावदों। हामबाय फिसा, हामबाय। सिखा, आंनि गोजोननायखौ मा रावजों फोरमायबावनो, आंनि रंजानायखौ माब्रै आं खोन्थानो। नाथाय मोनसे बाथ्रा। मा बाथ्रा? बुं। नोंखौ खांनाय बिमाया नोंखौ जाय न'आव गालांदोंमोन बिनि फिसाजोआ नों फैनायनिफ्रायनो ओंखाम जाया दै लोङा गाबगासिनो दङ। गाबगासिनो दङ? औ, फिसाया गाबै गाबै आंनो बुंहरदों
आं नोंखौ लेंहरथारगोन आयै नों थाथ' आयै फिसा नों थांबाय थाथ' माहाजोननि फिसाजोनि अबस्थाया गाज्रिथार नंगौ औ दैमु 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 आइ दैमु दरजाया खेव दरजाया मा जाखो फुलस्रि नानिया दरजा बर'नि थाबाय एरखाव फै सियालाय सिया आइ दैमु दैमु आइ दैमु दैमु आइ दैमु आइ दैमु आइ दैमु मा जाखो नों फिसा मा जाखो आइ दैमु दैमु आइ फुलस्रि खोरोमदावखौ नागिरना लायथां नङाबा बासिनाय नंला बियो आइ दैमु खोरोमदावखौ लेंहरना मानसि थैल'दां नों नायखां फिसा दैमु फुलस्रि खोरोमदावआ फैदों थां बिना ना बिथां दैमु खोरोमदाव फै न' सिङाव दैमु नों सफैबाय खोरोमदाव औ आमाय दैमु नों मा जाखो दैमु सिखार दैमु खोरोम नों फैबाय औ दैमु आं फैबाय सिखारदो दैमु सिखारदो नों थांलाना खोरोम आं थांला दैमु आं थासिगोन सिखारदो आफा खोरोमा थांलाना थांला फिसा खोरोमा जोंहानाव थासिगोन आइ खोरोमखौ नों लाखिसिगोन ना औ फिसा खोरोमा दिनैनिफ्राय जानाव थासिगोन आइ बिसोर सोर दैमु बे आंनि आइ असे आरो बे आंनि जिउखौ बासायनाय बिफा नों आंनि फिसानि जिउखौ बासायबाय बे गासिबो गसायनि अननाय खोरोमदाव नोंनि बरादा जोबोद मोजां नोंनि बिमा असेखौ मोनफिननो हादों बे गासिबो गसाइनि गेलेनाय खोरोमदाव दिनैनिफ्राय आंनि बे फिसा हिन्जाव दैमुखौ नोंनो गथायना होबाय नोंसोर सुखि जा फिसा नोंसोर सुखि जा गोसोफ्राव जेबो दासांसो सिखारदो आइ दैमु सिखारदो आइ दैमु आंनि आइखौ खुलुमदो हामबाय फिसा हामबाय आलासि फिसा आइ नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम आंनि थाखाय नोंनि जोनोम बे मुलुगा नोंनि थाखाय आंनि जोनोम